खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बर' सिख्लाजों सेल्फि लानाय आरो मेसेज गेलेनायनि थाखाय ज्योतिष दासखौ बुनायाव एबसुनि आखाइ गैया। जाथायनि सायाव सालबारि आन्चलिक कमिटि एबसुआ खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिदों दि ज्योतिष दासखौ बुनायाव सालबारि आन्चलिक कमिटि एबसुनि आखाइ गैया। जायनाखि सालबारि आन्चलिक एबसुनि मावख'आ सालबारि हाथाइनि गेजेरावनो, बेनिखायनो माबाफोर जाथाय जायोब्लाथाय रायजो राजाफ्रा थोंजोङै एबसुनि मावख'आव लानानै फैयो। बेबायदिनो ज्योतिष दासखौबो एबसुनि मावख'आव लाबोनानै रायजो राजाफ्रा बुफैदों आरो बे बुनाय जाथाय जानाय समाव सालबारि आन्चलिक एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो एबसुनि रावबो मावथिफोरानो मावख'आव गैयामोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे उननि समाव माबाफोर जाथाय जायोब्ला रायजो राजाफ्रा जाहाथे एबसुनि मावख'सिम लाबोआलासे पुलिस थानासिम लानानै थाङो, बिनि सायावबो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बे बुनाय जाथायखौ लानानैनो ज्योतिष दासनि बिफा भगवान दासआ सालबारि पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बेनि सायावबो सालबारि आन्चलिक एबसुआ भगवान दासजों सावरायलायदोंमोन आरो दा केसखौ बोखारफिनबाय होननानै फोरमायथियो। मख'नो गोनांदि सालबारिनिनो गंसे कम्पिउटार ट्रेनिं इनस्टिट्युटआव फोरोंगिरिमोन ज्योतिष दासआ। बेनि उनाव साद' सा स्निया फैनानै ज्योतिष दासखौ एबसुनि मावख'सिम लानानै थांदोंमोन आरो गाज्रियै बुग्लिहैदोंमोन। कम्पिउटार ट्रेनिं इनस्टिट्युटनिनो एसिस्टेन्ट महरै मावग्रा जाय बर' सिख्ला, बिथांजों सेल्फि लानाय आरो मेसेज गेलेनायनि थाखायनो गाज्रियै बुग्लिनायनि अजद होदोंमोन ज्योतिष दासआ। बिटिआरआव फिन जिनाहारि जाथाय। बिटिआर ओनसोलाव खनले जिनाहारिनि जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्लायाव 16 बोसोर बैसोनि लाइमोनखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव नखरनिया बिजिरनाय मोनैयावनो गुबुन मोनसे जिनाहारि जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्लानि उनाव बे खेबाव उदालगुरि जिल्लायाव जादों जिनाहारि जाथाया। 60 बोसोर बैसोनि दुथाङा 11 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं बरंगाजुलि गामिनि 4 गथ'नि बिफा हिरेन डेकाया 11 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामदों। उन्दै हिन्जावसा गथ'आ शहीद आदर्श गेजेर इंलिश मिडियाम फरायसालियाव 5 थाखोआव फरायनाय फरायसुलिमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला न'सिम फैबाय थानाय समावनो दुथां हिरेन डेकाया उन्दै हिन्जावसा गथ'खौ लामानिफ्रायनो लांनानै जिनाहारि खालामहैदों। उनाव बिमाया फिसाजोनि गाबख्रावनायखौ खोनानानै फैनायाव दुथाङा खारलांदों। जाथायखौ लानानै डिमाकुसि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन, नाथाय दिनैसिमबो दुथांनि हेंथायै जेबो राहा लायाखै आरो दुथाङा उदाङैनो बेरायथिंगासिनो दङ। जायखौ लानानै आइजोफोरा खुद्रिखांदों आरो साननैनि गेजेरावनो दुथांखौ हमाब्ला आइजोफोरानो बिजिरगोन आरो बेनि सायाव आयेनखौ आखायाव लादों होननानै हमनो मोननाय नङा होननानै गोख्रों रावजों बुंथियो। बेराफारसेथिं क'क्राझार जिल्लायाव जानाय जिनाहारि जाथायनि दायनिगिरि 3नि मादाव सासे दायनिगिरिखौ एनकाउन्टार खालामदों क'क्राझार पुलिसआ। क'क्राझारनि एडिसनेल एसपि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला जिनाहारि जाथायखौ जाय मबाइलजों सेबखांदोंमोन, बे मबाइल फनखौ दुथांफोरा हाग्रायाव दोनखुमादोंमोन। बे मबाइल फनखौ लायनो थांनायावनो दुथाङा खारनो नाजादोंमोन। बेयावनो आथिङाव गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथियो। गुबुन फारसेथिं दुथांनि आथिङाव गुलि गावालासे थोंजोङै बिखायाव गुलि गावब्लासो नखरनिया बिजिरनाय मोननो हागौमोन होननानै बुंथियो माखासे आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंथिदों दि उन्दै लाइमोनफोरखौ लब दिन्थिनानै नंखाय खोथा बुंनानै मोजां मोनफ्लायो आरो जिनाहारि खालामो आरो बेखौ बन्द' खालामनो थाखाय पुलिस प्रशासना गोख्रों जानो नांगोन आरो रेप केसनि सायाव थाबैनो बिसार खालामनो नांगोन होननानै बुंथियो। लोगोसे जाथायनि दायनिगिरि 3नि मादाव सासेखौल' एनकाउन्टार खालामनायनि सोलायै 3खौबो एनकाउन्टार खालामनांगौमोन आरो बिखायाव गुलि गावनो नांगौमोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सालाकाथि आउटपस्टनि धलमारा ओनसोलाव 16 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ 3 दुथांफोरा जिनाहारि खालामदोंमन। मेथाइ जाहोनो लब दिन्थिनानैनो उन्दै हिन्जावसाखौ लानानै थांदोंमोन दुथांफोरा। बेनि उनाव जिनाहारि खालामहैदों। जिनाहारि खालामग्रा 3 दुथांफोरनि मुङा फारियै आफारुद्दिन इस्लाम, शमीस उद्दिन आली आरो मुस्ताफा आली। जिनाहारि खालामजानाय लाइमोना अजद होनायनि उनावनो आख्रासु आरो गुबुन आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय गोख्रोङै दाबि खालामदोंमोन। बेनि उनावनो दायनिगिरि 3खौ पुलिसआ हमदोंमोन। सोर सासे दैदेनगिरिया रायजो राजानि सिगाङाव सैथो खोथा बुंथिदों? प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि सानैबो बर'नि गोख्रों दैदेनगिरि, नाथाय सोर सासे दैदेनगिरिया बे समाव रायजो राजानि सिगाङाव सैथो खोथाखौ बुंथिदों? बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामनो थाखाय आरो खौसे सोरखार दानो थाखाय प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों ना हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ लोगो हमदों? हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामनो थाखाय आरो खौसेथि सोरखार दानो थाखाय प्रमद बर'आ गावखौ लोगो हमदों। बेराफारसेथिं प्रमद बर'आ बुंथिदों दि हाग्रामा महिलारियासो गावखौ लोगो हमदों।
मख'नो गोनांदि बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामनो थाखाय आरो खौसे जानानै सोरखार दानो थाखाय प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिजों लोगो हमनानै सावरायदों होननानै हाग्रामा महिलारिया दाबि खालामनायनि सायाव प्रमद बर' बिथाङाबो खुगा बेखेवदों। बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि बे समाव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ गोहोआव दङ, बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै सावरायहैनो गोनांथि गैया। हाग्रामा महिलारियासो सावरायफैदों आरो मा सावरायदों आरो मानो थाखाय सावरायदों बेखौ गोनांथि जायोब्ला फोरमायनानै होनो हागोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिनि समाव बर' हारिनि गेजेराव गोबां गावस्रालायनाय थासारि सोमजिदों आरो गोबां हिंसायारि जाथाय जाबोदों, जायनि थाखाय बर' हारिया खौसे जानो हायाखै। जेब्ला हाग्रामा महिलारिया गोहोआव दंमोन अब्ला खौसे जानो लुबैयामोन, नाथाय UPPL सोरखारा खौसेथिनि मोन्थोरजों दिनै खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेनि थाखाय बिजेपिखौ आउट एबा इन खालामनायनि बाथ्रा गैया होननानै बुंथियो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिसिखौ UPPLआ नङा एबसुआसो सालायगासिनो दङ आरो प्रमद बर'आ बर'निल' खामानि मावगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि गुबुन हारिजों गाज्रि मोनजाहोनो थाखायनो बेफोर खोथाखौ हाग्रामा महिलारिया बुंदों। जुदि हाग्रामा महिलारिनाव बर'नि थै दङमोनब्ला बर' हारिनि थाखाय खामानि मावनायखौ मानो गाज्रि मोननो नांगौ होननानै बुंथियो बिथां प्रमद बर'आ। जम्मु एन्ड काश्मीराव फिन बुथारनाय जाथाय। बे खेबाव उदखारिफ्रा काश्मीरी टिभि एक्ट्रेसखौ गावथारदों। मिरु काश्मीरनि बुदगाम जिल्लानि चादुरा ओनसोलाव जादों बे जाथाया। काश्मीरी टिभि एक्ट्रेस आमरेन भाट बिथाङा 35 बोसोर बैसोनिमोन। बिथांनि न'आव थांनानैनो उदखारिफ्रा बिथांखौ गुलि गावहैदों। उदखारिफ्रा आमरेन भाट बिथांखौ गुलि गावनायनि अनगायैबो आमरेन भाटनि बिदानि फिसानावबो गुलि गावदोंमोन। खाफाल मोजां, बिथांनि आखायाव गुलि नांनायनि थाखाय बिथाङा जिउ रैखा मोननो हादों। नाथाय आमरेन भाटखौ गुलि नांजानाय जोबोद गाज्रि थासारियाव देहा फाहामसालिसिम लानानै थांनाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। देहायाव गोबांथार गुलि हाबनायनि थाखायनो रैखा खालामनो हानाय जायाखै होननानै डक्टरा फोरमायथिदों। काश्मीरी पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला लास्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि 3 उदखारिफोरानो आमरेन भाट बिथांनि न'आव थांनानै बिथांखौ गावथारहैदों। गावथारजानाय आमरेन भाटआ टिभि एक्ट्रेस जानायजों लोगोसे मेथाइ खननानै भिडिअखौ ससियेल मिडियायाव एंगारोमोन, जायनि थाखाय बिथाङा काश्मीराव जोबोद मुंदांखामोन। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरा जेब्लाबो नोगोरारिफोर, काश्मीरी पन्डित आरो प्रशासनफोरखौ थांखिनानै गाग्लोबबाय थायो। बिफेबा लुनाय पाक्का लामा आरो दालांफोरावनो प्रमद बर'आ एबसु लं लिभ, नो बड'लेण्ड नो रेस्ट, हाग्रामा महिलारि मुर्दाबाद आरो हाग्रामा महिलारि गो बेक लिरदों। बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावदों दि मोनसे समाव बिटिसिआव मा दंमोन आरो दिनैनि समाव बिफेबा बेसेबां खामानि मावखो बेफोरखौ रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैया। लोगोसे गुवाहाटियाव होस्रांनायनि सायाव हाग्रामा महिलारिया बुंथिबावदों दि बेयाव सोरखारनि बिबान दंमोन। प्रमद बर' बिथांमोनहा खौरां लाहैनो नांगौमोन, जायनाखि UPPLआ आसाम सोरखारजों दंफायो। बेनिखायनो होस्रांजानाय बर'फोरखौ खौरां लाहैनाया बिथांमोननि बिबानमोन, नाथाय बिथांमोनहा खौरां लाहैयाखै। BPF दोलोआ सोरखाराव थानायमोनब्ला दांनोबो हानाय नङामोन, अदेबानि होखारनो हानाय नङामोन। BPF सोरखारनि समाव सदियायाव होस्रांनो नाजादोंमोन, नाथाय आसाम सोरखारनि होस्रांनो नागिरनायखौ बन्द' खालामहोदोंमोन। थिग बेबायदिनो प्रमद बर' बिथांमोनहाबो गुवाहाटियाव बर'फोरखौ होस्रांनायखौ बन्द' खालामहोनो हायोमोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो EM राकेश ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिखौ सियाल बोराय होननानै बुंथिनायनि सायाव जाम्बा बुरबकनि खोथाखौ आंजों दा रायज्लाय होनानै राकेशनि सायाव बिबुंथि होनायनिफ्राय आनज्रायनानै थायो हाग्रामा महिलारिया। फिन सासे बर' फिसानि देरहासारनाय। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। गरेस्वर हालामनि सिङाव थानाय गबसार गामिनि बर' बिमानि आंगो फिसा उषारानी बसुमतारी बिथाङा 24थि अल इन्डिया वादकाइ काराटे चेम्पियनशिप 2022 बादायलायनायाव देरहासारनानै सनानि मेडेल देरहासारनो हादों। गान्जा लांनायनि दायाव सुरेन्द्र बर'आ पुलिसजों हमजादों। गान्जाजों आबुं जानाय बेगखौ माजबादनिफ्राय तेजपुर फारसे लांनो नागिरदोंमोन। बेयावनो पुलिसनि आखायाव हमजादों सुरेन्द्र बर'आ। फोरमायथिनाय बायदिब्ला ढेकियाजुलि बास स्टेन्डआव बेग लानानै थानायखौ सन्देह जानानै पुलिसनो खौरां हरदोंमोन। बेयावनो पुलिसा फैनानै सिग्रोमफैनायाव गान्जाजों बुंफबनाय बेगजों लोगोसे सुरेन्द्र बर'खौ हमनो मोन्दों। बेनि उनाव सुरेन्द्र बर'नाव सोंनाय फिननाय लानाय जादों, जेराव बे बेगखौ माजबादनिफ्राय तेजपुरसिम लांनो थाखाय 1000 रां होदोंमोन होननानै सुरेन्द्र बर'आ सिमान लादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बेगाव गासै 10 केजि गान्जा दंमोन आरो हाथायाव बे गान्जानि बेसेना 50,000निबो गोबां जागौमोन। पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला उदालगुरि माजबादनिफ्राय बेफोर गान्जाया फैबाय थानायनि बिथांमोननाव खौरां दङ आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जागोन होननानैबो बुंथियो। जम्मु एन्ड काश्मीरनि कुपवारा जिल्लायाव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। लास्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि 3 उदखारिफोरखौ आर्मि आरो पुलिसा गावथारनो हादों। काश्मीरनि IGP विजय कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला कुपवारा जिल्लानि
जुमागन गामिनि गेजेरजों उदखारिफोरा भारताव हाबनो नागिरनायनि सायाव स्रोद खौरां मोननानै आर्मि आरो पुलिसा जय अपारेशन खालामहैदोंमोन जेराव उदखारिफोर आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो लास्कार इटाइबा उदखारि हान्जानि साथामखौ गावथारनो हादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।